मदाहिफोराबो जोंनि मानसिखा दा मदाहिफ्रा जुदि एसटि मोनोब्ला जोंनि थाखाय मोजांसो जायफ्रानाखि इलिगेल इनक्रचारफोर दं बिसोरखौहाय बे जोंनि हानिफ्राय लिगेल प्रसेसआवहाय इभिक्सन खालामनायनि थाखाय जोङो गुवाहाटी हाइकर्टआव नांबोगासिनो दं नाथाय खननैसिम अर्डार मोननायनि उनावबो दिनैसिम आसाम सरकारा बे खामानिखौ मावाखै। खुलुमबाय। गिबियाव आं इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामनि जानानै लोगोसे मेम्बार अर्गानाइजेसन इन्टारनेशनेल लेन्ड क'आलिशन एशियान रिजनेल प्लेटफर्मनि जानानै नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गाहाम अनसायनायखौ बावहरनायजों लोगोसे गोदान बोसोरनि गोख्रों हेपि निउ इयारखौहाय आं बुंबाय। खोथा जाहैबाय दिनैनि बे प्रेस मिट लानायनि गाहाय थांखियानो जाहैबाय जोङो 2012निफ्राय प्ररुत कुमार बरा बिथांजों लोगोसे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक जोंनि जेनाखि आसामावहाय 47टा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दं बेनिफ्राय जायफ्रानाखि इलिगेल इनक्रचारफोर दं बिसोरखौहाय बे जोंनि हानिफ्राय लिगेल प्रसेसआवहाय इभिक्सन खालामनायनि थाखाय जोङो गुवाहाटी हाइकर्टआव नांबोगासिनो दं आरो दिनै फैयै दिनै थांनाय बोसोरावहाय जोङो खनसे अर्डार मोनदों आरो बिनि सिगांबो 2019 सनावबो जोङो मोनसे अर्डार मोनदोंमोन नाथाय खननैसिम अर्डार मोननायनि उनावबो दिनैसिम आसाम सरकारा बे खामानिखौ मावाखै। बेनिखायनो दिनैहाय जोङो आसा खालामदों बे गोदान बोसोरावहाय 2024आवहाय आसाम सरकारा बा बिटिसि सरकारा बे जेनाखि अनारेबल गुवाहाटी हाइकर्टनि अर्डार बेखौ आखरे आखरे बेखौ मानिगोन आरो बे जोंनि जेनाखि हा जायखौनाखि गुबुनफ्रा आवग्रिनानै दं बेखौ जेन जोंनो होफिनो घुरायनानै होफिनो। दा बेनि गेजेराव मोनसे सोंथि स्टेट गभर्नमेन्टआ आदिबासि हारिनि सुबुंनो माने एसटि खथानिफ्राय 3% साख्रियाव थिसननायनि मोनसे जिथु बिल पास खालामनाय बादियानो जाबाय दा बेनि सायाव मा बुंगोन? दा बे खोथा जाहैबाय आदिबासि नट अनलि आदिबासि बिसोरो आदिबासिजों लोगोसे टि ट्राइब्स होनना बुंदों। जुदि आदिबासिया हिन्दी वार्डस बे आदिबासि बुंला आसामनि आदिबासिया जोंसो मानोना ट्राइबेल इन्डिजिनास होनना बुङो इंलिसाव अरिजिनेल आदिबासिया जोंसो ओमफ्राय दा बिथांमोननो टि ट्राइब्स हिसाबैहाय 3% होनाय होयो बे सरकारनि खोथा खिन्थु जुदि बिथांमोननो जुदि 3% होदोंब्ला जों थागिबि आसामनि अरिजिनेल थागिबिफोरनो जोंल' नङा बर'ल' नङा बहाय प्लेन्स आरो हिल्सफोर दं जों अनलि 10%ल' मोनो जोंनि थाखायबो बिथांमोना 20% खालामनांगौ रिजार्भेसन खथाखौहाय बिसोरखौ होनायखौ जोंहा बुंनांगौ जेबो गैया खिन्थु जुदि बिसोरनो होयोब्ला जोंनोबो 20% होनांगौ। आरो बावैसो सान सिगां स्टेट केबिनेटआ मदाहि माने फिसा मोनसे जाथि दङ बिसोरनोबो माने एसटि होनांगौनि थाखाय माने प्रप'जाल अलरेडि लाबाय बे प्रप'जालखौ बिसोरो सेन्ट्रेलाव गथायसिगोन दा बेनि बेलायाव मा बुंगोन? जोंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया माने अलरेडि ट्राइबेल संघआ मदाहि स्टुडेन्टस इउनियनजों खामानि मावगासिनो दंखायो आरो बे मदाहिफोराबो जोंनि मानसिखा दा मदाहिफ्रा जुदि एसटि मोनोब्ला जोंनि थाखाय मोजांसो होननानै आं सानो जों इउटिउबआ बे डिसिसनखौ अरायसम वेलकाम खालामगोन। दा देग्लाय 2024 मायथाइया हाबबाय बेहाय इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसना गोदानै मा बिथांखि लानानै दङ फैबाय थानाय समाव खामानि मावनो थाखाय? गिबिसिनथारावहाय जोङो बेखौ आं बुंखांखाबाय माने जोङो जोंनि जिनाखि टारगेट जोङो जेनाखि 2014 सनावनो जोंनि अर्गानाइजेसनखौ जों दादों दा बे दानायनि मेन थांखियानो जाहैबाय हानि समस्या आरो माखासे जेंनाफोरखौ लानानै जोङो गुबुन धरननि नङा आयेननि दारै
जेन जोङो बेखौ नांनो हायो बे हिसाबै जोङो नांबोगासिनो दं आरो नांलांबायबो दा थिग बेबायदिनो जोङो 12 सननिफ्राय दहाय बुंनाय बादि प्रदीप कुमार बराजों ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि थाखाय जों खामानि मावगासिनो दं आरो बियो दिनैसिम जों साक्सेस जायाखै जिहेतु अनारेबल गुवाहाटी हाइकर्टआ खननै गाहाम इभिक्सननि थाखाय अर्डार होब्लाबो आसाम स्टेट गभर्नमेन्ट आरो बिटिसि सरकारा बे खामानिखौ मावफुङाखै जों आसा खालामो नैबे बोसोरावहाय बे 2024 सनावहाय बे जोंनि जिनै थांखि बे जाफुंगोन आरो आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा बे खामानिखौ मावथारगोन लोगोसे जोंना माखासे बेबायदि जोबोद हानि समस्याखौ लानानै जोङो खामानिखौ मावगासिनो दं मोनसे एग्जाम्पल हिसाबै आं होनो हायो दा धुबुरी डिस्ट्रिक्टनि आलमगंज होनायावहाय 15 बिगा जोंनि बर'फोरनि हा दङ बेखौहाय आनआइडेन्टिफाइड इलिगेल पार्सनफ्रा बेखौ अकुपाइ खालामनानै दोनदों दा जायफ्रानाखि बिनि मालिकफोर जायफ्रानाखि बिसोरनि मालिक नैबे मेमरेन्डामखौ जोंनो गथायदों नैबे मेमरेन्डामखौ गथायदों बिथांमोना दा नैबे मेमरेन्डामनि सिगनेटारिफ्रा जाहैबाय सुभाष चन्द्र ब्रह्म जितेन्द्र ब्रह्म धनिराम ब्रह्म ओमफ्राय बिसोर 7 जन गासै माने हाया अरिजिनेलि नेपाल चन्द्र ब्रह्म बे जाहैबाय बिसोरनि बिबौ दा बिथांमोननि हाखौहाय गुबुन मानसिफ्रा आवग्रिनानै दङ नन ट्राइबेलफ्रा ओमफ्राय दा बिथांमोना जेबो लामा मोनैखाय जोंनो बे मेमरेन्डाम होनायखाय जों बे मेमरेन्डामखौ जों एक्सेप्ट खालामनानैहाय जोङो दाख्लै थांनाय 27 तारिख नभेम्बर मासावहाय जोङो बेखौहाय मोनसे लिगेल सिस्टेमावहाय धुबुरी डिस्ट्रिक्टनि डिसि अफिसाव जोङो केस मोनसे फाइल खालामदों जों मिथिया जों बबेसिम साक्सेस जागोन खिन्थु जोङो बेखौ बिनि थाखाय नांगोन आरो थिग बेबायदिनो जोंनि बहुद गोबां बेबायदि जोंनि हाफोरखौहाय गुबुन गुबुन हारिया माने नामा बर'फोरनि नामावनो दं खिन्थु थानाया गुबुन थायो गुबुनासो बेवहाय माने बिदिनो मावनानै जायो माने एकदम सिरस्थायै थागासिनो दं थिग बेबायदिनो जोङो नैबे खामानिखौहाय जोङो आसा खालामदों आरो जोंहा जिहेथु आइनावहाय जोङो फोथायो आइनजों मावग्राखाय जोङो बेवहाय देरहागोन होननानै जों फोथायो मोनसे कुइसन बर'फोरा फरेस्ट डुवेलार एक्टनि आन्दारावहाय हाग्रा ओनसोलावहाय रायजो जानो मोनो एबा थानो मोनो दा बे बेलायाव जोङो थांनाय समफोरावहाय बर'फोरखौहायनो बे हाग्रा ओनसोलाव थानायफोरखौहाय माने इभिक्सन खालामनाय नुनो मोनदों दा बिनि सायावहाय इउटिउबआ माबा मोनसे राहा लादों नामा जोङो अलवेज बेखौहाय बुंगासिनो बे दुखुनांथाव बाथ्रा माने एकर्डिं टु फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006 फरेस्ट डुवेलार्स एक्ट बिनि मथे 2005 सननि 13 डिसेम्बरहालागै जाय एसटिफ्रा मोनसे फरेस्ट हायाव थायो बिथांमोना बे हायाव थानायनि अधिकारखौ मोनो नाथाय बे 13 डिसेम्बर 2005 सननि 13 डिसेम्बरनि उनाव जुदि बबेबा हाग्राखौ सिफायोब्ला बेवहाय ट्राइबेलब्लाबो बर'ब्लाबो सोरबाब्लाबो बेवहाय थानो मोना खिन्थु जायफ्रानाखि नन ट्राइबेलफोर बिसोरो बे 2005 नि 13 डिसेम्बरहालागै 75 बोसोर जानायनि थानायनि आरो बेवहाय प्रुफखौ होनांगोन अब्लासो बे हायाव थानो मोनो खिन्थु जोङो थांनाय बाराव नुबाय खालि जोंनि बर'खौल' बेबायदि इभिक्सन खालामगासिनो दं बेल' नङा जोंनि एरियायावल' नङा कार्बि आंलंबो खालामदों थिग बेबायदि नलपारायावबो खालामदों नलपारायावबो जोङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसननिफ्राय जों जा हायो एसे मदद हैदों 51टा फेमिलिनो जोङो थिं बान मोनसे रानना हैदों थिग बेबायदिनो आरो बे हानि जिहेतु इन्टारनेसनेल लेभेलावहाय जोङो रिकगनाइज जाबाय आरो मोनसे मेम्बार अर्गानाइजेसन जाबाय जोङो बेखौहाय अरायसम इन्टारनेसनेल लेभेलावहाय बेखौहाय बुंबाय थायो आरो बुंलांगोन आं बावैसोनो थाइलेण्डआवहाय बे हानि बिसयनि थाखायनो बे मोनसे कनफारेन्सआवहाय आङो बे 20 लाख बर'खौ बा बे आसामनि ट्राइबेलफोरनि थाखाय आङो बे हानि बिसयैहाय रिप्रेजेन्ट जाहैगोन मुंदांखा लिरगिरि रमिला थाप्पार जाय बिथाङा एनसियेन्ट इन्डियान ससियेल हिस्टरि गावनि सेकेन्ड एडिसन
लेखायावहाय 378 नं पेजाव बर'फोरखौ एक्सट्रिमिस्ट होननाय मोनसे मख'नाय दंमोन। दा बेखौहाय इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसना केस होनानै उइद्र' खालामहोदों। बेनि बेलायावहाय मा बुंगोन? बेखौ सोंनायनि थाखाय जोबोद हामबाय होनदों। खोथा नंगौ, बेखौहाय रमिला थापार जायानाखि दिल्ली इउनिभारसिटिनि सिनियर प्रफेसार, ओमफ्राय बे हिस्ट्रियानबो, बि जा लेखा लिरनो बियो माने लन्डनावसो पाब्लिश जायो आरो बिनि लेखा लिरनाया बुहुमावनो गोसारजोबो। बिथाङा माखासे बे आसामनिफ्राय बा नर्थ इस्ट इण्डियानिफ्राय रं मोनसे इनफरमेसनखौ मोननायजों लोगोसे बियो ओरैबायदि लिरदोंमोन जे नर्थ इस्टनि जेसेबांनाखि उग्रपन्थी बा बे आर्मस लानानै जायफ्रा आन्दलन खालामो, एक्सट्रिमिस्टनि लिस्ट बुंदोंमोन। बेवहाय बियो आल्फा, एनएससिएन, पिएलअ बेफोरखौ बुंनायजों लोगोसे दा बड' सोनानै लिरदों। थारमाने बिनि मथेब्ला माने बर'आ मोनसे जाथि नंला, बर' होननाया मोनसे उग्रपन्थी संगठन। बेखौ जोङो नुनानैहाय थानो हायैयाव जोङो बिनि एगेन्स्टआवहाय आन्डार एट्रसिटिस एक्टआवहाय मोनसे केस फाइल खालामदोंमोन क'क्राझारावहाय। आरो बै समावहाय प्रकाश मिधि होननाया बिथाङा डिएसपिमोन। मानोना एट्रसिटिस एक्टआवहाय जुदि जों केस फाइल खालामोब्ला डिएसपि लेभेलासो बेखौ इनभेस्टिगेट खालामो। ओमफ्राय दा बे जोङो नोंथांमोननि गेजेरजोंहाय बिसेसकरि जोङो प्रकाश मिधिखौ जोबोद हामबाय होनगोन। मानोना बिथाङा जोबोद खस्थ' लानानै दिल्लीसिम थांनानैहाय जोंनि केसखौ सिरियासै लानानै दिल्लीसिम थांनानै बे रमिला थापारजों रायज्लायहैदों। ओमफ्राय डिटेल्सखौ खोन्थाहैनायावहाय रमिला थापारा एपलजाइस लाहरदों। ओमफ्राय बियो जोंनो प्रमिस हरदों जे नेक्स्ट एडिसननिफ्राय जोङो बेवहाय बे जोंनि बुंनाया ओरैनोमोन, माने नोंथाङा बे उग्रपन्थी बा सोरबा मोनसे संगठननि नाम ला, जोंहा बेवहाय जेबो अबजेक्सन गैया। खिन्थु दा बड'सा मालाबा उग्रपन्थी नंजोबमा, 20 लाख बर'आ मालाबाबो सिलायदैयाखै। दा बिनिखायनो बड'सखौ दाननानै नोंथाङा जुदि नर्थ इस्टनि जेसेबांनाखि बे बिग्रायारि ग्रुप बा एक्सट्रिमिस्टफोर दङ, बिसोरनि संगठननि नाम लाला, जोंहा अबजेक्सन गैया होननानैहाय जोङो बेखौहाय बुंखानाय दंखायो आरो। ओमफ्राय दा बे हिसाबै बेबो बुंहरबाय, एपलजाइस लानानै बेखौ उइद्र' खालामदों। दा मोनसे खोथाखौ जोङो बेवहाय बुंनो हायो बा बुङो गोसो, मानोना बे खोथाखौहाय बे लेखा लिरनायखौ जोंनि माखासे दल संगठनफ्रा एफाग्राब सिरियास लायाखैमोन। बिसोर सानदों बे जेबो नङा होननानै। नाथाय बे नङा, लेखा लिरनाय बुस्थुआसो दिनैहाय प्रुफ जागोन। दिनैहाय 10 बोसोरनि उनाव जाब्लाबो, 20 बोसोरनि उनाव जाब्लाबो, 50 बोसोरनि उनाव बे मोनसे माने गोगोम मोनसे माने जोंनि हारिनि थाखाय खहा खालामगौमोन। जोंनि जे उननि जोलै, बिथांमोना जोबोद खस्थ' मोनगौमोन। दा नोंथांमोनखौहाय हामबाय होनदों, जिहेतु बे फुराना लाबो, नोंथांमोना बे कुइसनखौ आंनियाव सोंनायनि थाखाय हामबायसै। थेंक इउ।